खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननिसिम फिन आं सानसेयारि खौरां लानानै फैबावबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला नोंथाङा बे चेनेलाव सानफ्रोमबो फुंनि समाव खौरां मोननो हागोन। रायजोआव नोगोरारिफोरखौ रैखाथि होनायाव प्रशासना फेलें जाबाय नामा? रायजोआव दासान्दि सोलिबाय थानाय सिखाव दाखाथि आरो मानसि बुथारनाय जाथायफोरखौ माबोरै होबथागोन? सानफ्रोमबो गेदेर गेदेर लुथिनाय जाथाय जादों रायजोआव। फिन आसामनि सानसारियाव गेदेर लुथिनाय जाथाय। पुलिसनि गाननाय जोमनाय खसाब गाननानै लुथिदों 31 लाख रां। पुलिसनि गाननाय जोमनानै लुथिनाय बे जाथाया साननि समावनो सानसारिनि एफसिआइ गुदाउननि मोखाङावनो जादों। लुथिजानाय सुबुङा शंकर ज्योति ट्राक मालिक सन्तानि मावथि मुङा रन्जित नाथ। फोरमायथिनाय बायदिब्ला ट्राकनि भारा होनो थाखाय बिथाङा 31 लाख रां लानानै गंसे बोलेर' गारिजों फैदोंमोन। बेयावनो पुलिसनि खसाब गाननाय जोमनाय 7 दुथांफोरा गारिखौ लाखिनानै रन्जित नाथखौ बुग्लिनानै एसपि अफिसनि साखाथियाव गारनानै गालांदों आरो ट्राकनि भारा होनो थाखाय लाबोनाय 31 लाख रांखौ लुथिनानै लांदों। बनसुनि आलादा बड'लेण्ड दाबिनायनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीनि बिबुंथि। बिथाङा बुंथिदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि हेंथा नङा, नाथाय बे समा गोरोबथाखौ इमप्लिमेन्ट खालामनो खामानि मावनायनि सम, सिमा बारायनायनि खामानि मावनायनि सम, कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनो एसटि हिल्स स्टेटास होनो थाखाय खामानि मावनायनि सम, जोबथेसालियाव थानाय जोंनि दैदेनगिरिफोरखौ उदां खालामनो थाखाय खामानि मावनायनि सम आरो फसंथान गायसंनायनि खामानि मावनायनि सम। सोमावसारनायखौ लानानै सोर मा खालामदों सोर मा खालामाखै बेखौ नोजोर होनो सम गैया होननानै बुंथियो खनीन्द्र बसुमतारीया। लोगोसे बुंथिबावोदि बनसुनि थांखिया रोखा नङा। बिथांमोनहा आलादा रायजोनि थाखाय ना राजखान्थि गोहोनि थाखाय बेखौ लानानै रायजो राजाफ्रा सन्देह दं। दिल्लीयावबो बिथांमोनहा आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारहैदोंमोन, नाथाय बिथांमोनहा आलादा बड'लेण्ड नांगौनि थाखाय थोंजोङै स्ल'गान होनांगौमोन, नाथाय गुबुन आफादखौसो सोंखारिदों। बेनिखायनो बिथांमोननि थांखिया रोखा नङा आरो आफादा माहारियारि आफादनि आखुथाय गैया होननानै बुंथियो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीया। उत्तर लखिमपुरनि सार्कोल अफिसाव मावनाय बर' बाबुखौ जाख्ल'नायनि केसआव पुलिसा हमदों। हमजानाय बर' बाबुनि मुङा नन्दन कुमार बरा। फोरमायथिनाय बादिब्ला सासे सुबुङा गावनि एकसनिया हाखौ मियादि खालामनो थाखाय अनलाइननि गेजेरजों खामानि मावनो सानदोंमोन, नाथाय हानि बिगोमानि मुङाव बिदा आरो फंबायनि अनगायैबो गुबुन सोरनिबा मुं सोफादेरदों, जायनि थाखाय अनलाइननि गेजेरजों मियादि खालामनायनि खामानिखौ मावनो हायाखै। रां जाख्ल'नानैनो गुबुननि हायाव गुबुननि मुं सोफादेरनानै होदों। देबकृष्ण दत्त मुंनि सुबुङा बर' बाबु नन्दन कुमार बरानो 1,50,000 रां होनानैनो गुबुननि मुंखौ सोनो होफादेरदों होननानै फोरमायथिदों। बे दायावनो दा उत्तर लखिमपुरनि सार्कोल अफिसाव मावनाय बर' बाबु नन्दन कुमार बराजों लोगोसे देबकृष्ण दत्तखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। स्पेसियेल एपनि गेजेरजों कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि एप्रिजेल लानो नागिरनायनि हेंथायै अल आसाम प्राइमारि टेट पास टिचार्स एस'सिएशननि खौरांगिरि मेल। सोलोंथाइ बिफाना कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि थाखाय स्पेसियेल एपनि गेजेरजों एप्रिजेल लानो नागिरनायखौ माब्लाबाबो गनायनो हाया होननानै बुंथिदों आरो कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि थाखाय 150 मार्कनि आनजाद खुंनो थांखि लानायखौ माब्लाबाबो गनाया होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। मानोना 10 बोसोर सिगां जेब्ला बिथांमोनखौ सायख'दोंमोन अब्ला मार्क सिस्टेम गैयामोन, नाथाय दा 150 मार्कनि आनजाद खुंफिननानै फोरोंगिरिफोरनि रोंगौथिखौ नायफिननाया इनाय होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिबावदों दि रेगुलार फोरोंगिरिफोरनियाबो एप्रिजेल लानाया जाबोगासिनो दं आरो कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनियाबो थांनाय 2013 मायथाइनिफ्रायनो एप्रिजेल लानाया जाबोगासिनो दं, नाथाय बे राहाया मानो कन्ट्रेक्चुएल फोरोंगिरिफोरनि थाखायल' होननानै सोंथि खालामो आरो बेनि हेंथायै मोनफ्रोमबो जिल्लायाव अल आसाम प्राइमारि टेट पास टिचार्स एस'सिएशना आर'जलाइ गथायगोन होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। लामानि जाब्रबथाय जानायजों 7 सुबुंनि जिउ खहा आरो 6 जोखोम। गंसे स्कुटि आरो टाटा मेजिकनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायनायावनो बे जाथाया जानो मोन्दों। बे जाथाया आसामनि लखिमपुर जिल्लानि हारमुथिनि 15 नं राजा लामायाव जादों। जाब्रबथायजों जिउ गोमानाय 3नि मादाव 2नि मुङा आसादुर रहमान आरो आमिर हुसैन। सानैबो स्कुटिजों फैगासिनो दंमोन, नाथाय जाब्रबथाय जानाय लोगो लोगोनो सानैबो जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों। जिउ गोमानाय 3नि मादाव गुबुन सासेया टाटा मेजिकजों फैदोंमोन। जाब्रबथायजों गोब्राब जोखोम जानायनि थाखाय लखिमपुर मेडिकेल कलेजाव दैथायहरनाय जादोंमोन, नाथाय जिउ खोमाहैदों। जाब्रबथायजों जिउ गोमानाय सुबुंफोरनि गोथै देहाखौ उनाव पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। बे जाथायनि अनगायैबो बङाइगावआवबो राजधानी एक्सप्रेस रेलगारिया 2 गथ'सा आरो सासे आइजो गासै 3खौ सौख्रांलांदों।
बङाइगावनि 2 नं रेलगेट भागारि बिटायाव जादों बे जाब्रथाया रेलगारिनि सौख्रांनायजों साथामनिबो गोब्राब जोखोम जादों जाथायखौ नुनाय रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सानै उन्दै गथ'सानि मादाव सासेनिया आथिङा रेलगारिजों हास'लांजादों बे जाथायखौ नुनानै माखासे सुबुंफोरा मदद होआलासे सावगारि आरो भिडिअ सेबखांनायावसो मुखुब जानानै थादोंमोन एम्बुलेन्सखौ लेंहरनायावबो समाव सौफैयाखै बेराफारसेथिं पुलिस आरो आरपिएफ हान्जायाबो नांगौ बायदि मदद होआखै होननानै फोरमायथिदों गोबां नाजानायनि गेजेरजोंसो रायजो राजाफ्रासो गारिनि लाहार फाहार खालामनानै उनाव उन्दै गथ'साखौ देहा फाहामसालिसिम दैथायहरनो हादों होननानै फोरमायथिदों जाथायखौ नुनाय रायजो राजाफोरा डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव जानाय रेगिंनि गुबै दायनिगिरि राहुल छेत्रीया गावखौ सारेन्डार खालामबाय 10 सान खारनानै थानायनि उनाव तिनसुकिया जिल्लानि लेखापानियाव पुलिसनि सिगाङाव राहुल छेत्रीया गावखौ सारेन्डार खालामबाय आरो रेगिं खालामनाय जाथायाव राहुल छेत्रीजों लोगोसे गासै 7 दासिम पुलिसा एरेस्ट खालामबाय रायखांनो गोनांदि डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव सिनियर फरायसाफोरजों लोगोसे बारगाव फरायसाफोरा रेगिंनि मुङाव आनन्द शर्मा मुंनि फरायसाखौ गाज्रि बुग्लिदोंमोन बेनि अनगायैबो रां मबाइल बायदि बायदि लुथिनायजों लोगोसे गोबां हाराहास्तिबो खालामदोंमोन जायखौ सहायनो हायैनि थाखाय आनन्द शर्माया हस्टेलनि 2 थाला बिल्डिंनिफ्राय बाज्रुमदोंमोन बे जाथायनि उनावनो रेगिंनि हेंथायै रायजोआव गोख्रों गसंथेदोंमोन आरो दायनिगिरिखौ हमनो थाखाय दाबि दैखांदोंमोन नाथाय बेबायदि जाथाय जानायनि उनावनो राहुल छेत्रीया खारखुमादोंमोन राहुल छेत्रीखौ हमनो थाखाय पुलिसनि गोख्रों नाजानायावनो मोनसे जायगानिफ्राय गुबुन मोनसे जायगायाव सोलाय थानाय राहुल छेत्रीया 10 सान खारखुमानानै थानायनि उनाव दा गावखौ तिनसुकिया जिल्लानि लेखापानियाव पुलिसनि सिगाङाव सारेन्डार खालामबाय आरो राहुल छेत्रीनाव सोंनाय फिननाय लानो थाखाय दा राहुल छेत्रीखौ डिब्रुगड़ पुलिस थानायाव लाबोनाय जाबाय क'क्राझारनि आरएनबि सिभिल हस्पिटालाव गुबुंले थासारि जानायखौ खौरां मोननानै आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा हरखाबै क'क्राझारनि आरएनबि सिभिल हस्पिटालाव नुजाथिफैदों आरएनबि सिभिल हस्पिटालाव जइन्ट डाइरेक्टर पस्ट आरो गुबुन गुबुन पस्टफोरा लांदां जानानै दं बेफोर गासैबो दान मोननैनि गेजेरावनो आजिरा मोननायनि थाखायनो लांदां जानानै दं होननानै फोरमायथिदों नाथाय बेफोर पस्टआव थिसनफिननो थाखाय प्रमोशन होनो नांगोन नाथाय प्रमोशन होनो थाखाय 2 बोसोरनि एक्सपिरियेन्स थानो नांगौ बेनिखायनो प्रमोशन होनो हायाखै आरो मोनजिब्रै मासिया लांदां जानानै दं होननानै फोरमायथिदों केशव महन्त बिथाङा लोगोसे प्रमोशन होनो थाखाय 2 बोसोरनि एक्सपिरियेन्सखौ खम खालामनानै 1 बोसोर खालामनो थाखायबो केबिनेटआव थांखि लागोन होननानै बुंथिदों आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथिबावदों दि क'क्राझार मेडिकेल कलेजाव फैगौ एकाडेमिक इयारनिफ्रायनो क्लासखौ जागायनो थाखाय रायजो सोरखारा नेशनेल मेडिकेल काउन्सिलनो लाइजाम हरदों बिथांमोनहा नायबिजिरगोन बेनि उनावसो गनायथिखौ होगोन आरो आसा खालामो गनायथि मोनगोन क'क्राझार मेडिकेल कलेजाव फोरोंथाय होनायखौ जागायनो थाखाय मा कन्डिशनफोर थागोन बेखौ मावफुंगोन होननानैबो बुंथिदों केशव महन्त बिथाङा मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोजां बोथोरनि गेदेर अफार लानानै फैदों नोंथांमोनहा मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुम आरो चिरां जिल्लानि काजलगाव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय एमएमएच अट' हन्डा श'रुमनिफ्राय बाइक आरो स्कुटिखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे गंनै हेलमेट गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौ नोंथांमोनहा मोनफानो हागोन आरो बेफोर अफारफोरा थांनाय 19 नभेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 डिसेम्बरसिम थागोन लोगोसे गोजाम स्कुटि बाइकफोरखौबो बे श'रुमाव नोंथांमोनहा सोलायहैनो हागोन मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय नोंथांमोनहा बाइक आरो स्कुटि बायनो लुबैयोबा 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन नोंथांमोनहा एमएमएच अट' हन्डा श'रुमाव स्कुटि आरो बाइकखौ बायनो गोसो दंब्ला नैबे मबाइल नाम्बार 8720957824 नङाब्ला 6001916155 बे नाम्बाराव थोंजोङै फोनांजाब खालामनो खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों